माखौथो गाबबाय थाखो इसा बाद होदो गाबनो नांला नखरनि मानसिफ्रा नोंखौ एथ'ग्राब मोजां मोजां बुजाय हरदों दा नै हस्टेल मोनफैनोसै समावसो बेबायदि गाबबाय थायोब्ला आंबोथ' गोसोखौ मोजां मोननाय नङाना सब खोथा बाद होदो हस्टेल मोनफैबाय हनै मेगननि मोदैफ्रा हुगार मिनिस्रां आरो गोसोखौ दाद खालामदो इसा आं थांनोसै मोजाङै थादो आरो गोसोखौ लोरबां दाखालाम आबैमोना नोंखौ गोबां बुजाय हरखादोंना गोसोआव दङथ' थादो इसा आदै औ इसा माबाफोर बुंनो हास्थायदों आदै आंखौ सम सम नायफैनो दाबावगार जागोन दे नों दा थांदो थां हस्टेल सिङाव थांनानै दसे आराम खालामहैदो दैजि रथ' आं बुंदोंना रथ' मायै मा जाखो बहा थाङामोन नोङो एथ' गोबाव आयै आं जेरावबो थाङाखै आं ओरैनो दसे लामाथिं बेरायहैदोंमोन आं नोंखौ बुंदोंना बुङाखैमोन नों दसे आथिं आखाइ सुनानै आराम ला होननानै नोंथ' सिरि सिरि खारखोमालांदों नोंथ' माब्लाबाबो बेबायदि खारखोमालाङामोन नाथाय नों दिनै माबा मोनसे खोथा सिखोमादों बुं नों बहा थांमारामोन आयै आं उन्दैनिफ्रायनो आबैनि न'आव थानानै देरबोबाय आं दा सिख्ला देरबाय आंनि जोनोमगिरि गामिखौ आंबो नायनो लुबैयो जोनोमगिरि गामिनि मानसिफोरजों आंबो रायलायनो लुबैयो बिनिखायनो आङो दसे ओंखारलांबाय मामा आं दसेबो बाहेराव नोंसोरनि खोथा मोनालासे थांनो मोना नामा आं ससे थाबायनो थाङोब्लाबो सोरजोंबा रायलायनोब्लाबो नोंसोरनि पारमिसन लानांगौ नामा नों जेरावबो थांमाराखैथ' जेबो खोथा लाखोमायाखैथ' मामा नों आंनि सायाव फोथायनाय गैया दैजि नुखादों दा नोङो नोंनि आब' इसानि जिउआव मा खैफोद माबायदि समस्या माबायदि दुखु सफैदों बेबायदि जाहाथे नोंनि जिउआवबो दाजाथों नोंखौ मोजांनि थाखायसो बुङो बारा गामियाव ओंखारलाबायबाय थानो नाङा जागोन दे आयै आइया आंखौ दिनै गोबां गोरायै सेबबाय आं बे गुमै रोनखौसो लोगो हमहैदोंमोन बे खोथाखौ बियो एसे बोरैबा खबर मोनदों नामा नङाब्लाथ' बियो आंखौ माब्लाबाबो बिदि खोथा सेबामोन जियानो जाया आं आब' इसानि आरो गुमै रोननि थाखाय मोजां खामानि मावनो नागिरदों दा गुमै रोननो आब' इसाया बहा थायो बिनि खोथाखौथ' आं होथारनांगोन र' आं आयं सोरांस्रिनावनो सोंहैनि आयं सोरांस्रि ए दैजि मा खबर दैजि आयंलाय आं नोंनिफ्राय मोनसे खोथा मोनथिनो लुबैयो आब' इसाया बबे जायगायाव फरायहैदों आरो बे फरायनाय हस्टेलनि मुङा मा आयं फिसा आं नोंनो खोन्थागोन नाथाय नोङो गामिनि रावबो मानसिफोरनो खोन्थानो नाङा दे गामिनि मानसिफोरा मोनथियोब्ला बै गुन्दा रोना बोरैबा खबर मोनोब्ला बियो बेयावबो थांनानै दिगदार खालामहैनो हागौ जागोन दे आयं आं रावनोबो खोन्थाया नों खालि आंनोल' खोन्था आब' इसाया बबे जायगायाव फरायो दैजि नों मोनथिथाबनो लुबैदोंब्ला आं नोंनो खोन्थानोसै नोंनि आब'आ दिल्लीयाव फरायहैबाय वाव एथ' गोजानाव दिल्लीयाव आरो बे फरायनाय हस्टेलनि मुङा मा बे गथ'आ मानो सोंथाबबाय थाखो खोन्थानांगौ जाखो ना खोन्थानाङा जाखो आंलाय आफायाथ' रावनोबो खोन्थालाबायनो होआखैमोन आं बिनो खोन्थागोन सोरबा नङा सोरबानोथ' बियो खोन्थाथारगोन रोना बेयावबो थांनानै इसाखौ दिगदारसो खालामहैनो हागौ मायं आब' इसाया बबे हस्टेलाव फरायो नों आंनो बेखौ खोन्थाला दैजि आयं दिल्लीयाव फरायो आं बेखौ मोजाङैनो मिन्थिगौ नाथाय हस्टेलनि मुङा मा मुं आं बेखौहाय गोसोआव गैला नोंनि आब'आ आंनो खोन्थादोंमोन आंबो बावबाय हस्टेलनि मुंखौ दे आं माब्लाबा गोसोआव फैयोब्ला आं नोंनो खोन्थाफिनसिगोन दे जागोन दे जियानो जाया न'खरनिब्लाबो मा जानो आजिखालि न'खरनि मानसिफोरखौबो बारा फोथायजोबनो हाया न'खरनियासो सैतानसिन जायो फिसाजो इसाया गोजोनै फरायथों बे फरायनाय हस्टेलनि मुंखौ आं रावनोबो खोन्थाया नङाब्ला बै लानजाय गैयै मोख्राया बेयावबो सहैगोन जोमै ओइ जोमै दै गिलाससे लाबोलाय खोनादोंना जोमै आंनो दै गिलाससे लाबोलाय
अलंबार इसाखौ दोननो थांनाया नों सफैबाय अलंबार हस्टेला मोजां ना जोमै मोजाङानो जानांगौ आं हस्टेल सिङाव हाबहैयासै हस्टेलनि लांगोनासिम दोननानै फैबाय जियानो जाया अलंबार फिसाजो दैजिया न'आव दंफैयो बियो गाबोन सबनिनो बिबैनि न'आव थांफिनगोनदां बिनिखायनो थौ दैजि फिसाखौ खनसे लानानै टाउनाव थांनो बिनो मा मा नांगौ जोङो बायनानै हैनो जोमै गारि सालाय सालाय आं मेंनानै फैबाय दिनै थांला गाबोन थांनोसै दैजियाय औ आफा दैजि आथिं आरो बबेथिं लावबावदों बहा थांनो नागिरदों आफा नायलाय आइया एसेबो बुजिया आं उन्दैनिफ्रायनो आबैनि न'आव थानानै देरबोदों आं गावनि जोनोमगिरि गामिखौ नायनो लुबैयो आं दाबो गामिखौनो मोजां सिनायजोबा गामिनि मानसिफोरखौनो मोजां सिनायजोबा आंखौ बियो गामियाव बेरायनोनो होआ अब्ला आं बोरै मिन्थिनो गामियाव सोर सोर दङ न'खर बेसे दङ गावनि जोनोमगिरि जायगाया माबायदि आं सिनायनायखौनो नङा आफा आइया आंखौ खालि रायो खालि बादा होयो बियो आंखौ थांनोनो होआ आफा आं गामियाव एसे ओंखारलांनो दे बिमा थांनो हो फिसाजोखौ जेबो दाबुं जागोन दैजि फिसा नोंनि आइखौ आं बुजायगोन थां नों बहा थांनो गोसो मा खालामहैनो गोसो बायदि थां आं दङ नों जिंगा दासि थेंक इउ आफा जोमै थांनो हो फिसाजोखौ दे बिदिब्ला नों बुंबाय जेब्ला अलंबार नों गोबां मेंनानै फैबाय फैदो सिङाव दै गिलाससे लोंनानै नों आराम खालामदो आं नोंनि थाखाय गुदुं गुदुं साहा बानायनो हेलौ गुमैरोन औ दैजि बुं मा खबर गुमैरोन आब' इसे बहा थायो आं बेखौ खबर मोनबाय मा होनखो नों दैजि बुं इसे बहा थायो गुमैरोन आब' इसेया जोबोद गोजानाव थायो बुं बेसे गोजानाव बहा गुमैरोन आब' इसेया दिल्लीयाव थायोनो दैजि दिल्लीनि बबे खनायाव बबे हस्टेलनि मुङा मा आं बेखौबा मिन्थिला आं जेन थेनसो आयंनियाव सोंथाब मोन्थिदों आरो नोंनो बे खबरखौ हरनो थाखायनो आं दिनै गावनि बिमा बिफाखौ थगायनानै बाहेराव गामियाव थांनो होननानैसो फैदों गुमैरोन आब' इसे बबे हस्टेलाव फरायो आं बेखौ मिन्थिला खालि दिल्लीयाव थायोनो आं बेखौल' मिन्थियो गुमैरोन दोननोसै आं थांनोसै न'आव हस्टेलाव फैनानै माथो गोसोआ बारासिनसो दुखु मोनबाय आबै आबौ मामा बाबा नोंसोरो आंखौ गोबां बुजायदों नोंगौ नाथाय आंनि गोसोआ बुजाय जायाखै बे बाथ्राया बोरै जानो हाथावगौ आं दिनै सासे हाबा जाखानाय हौवा गोनांखा हिनजाव जानानै बे हस्टेलाव गावखौनो बोरै सिख्ला होननानै सिनायथि होनो आङो मानसिनि नोजोराव नंखायखौ बुंनानै सैथोखौ आं बोरै लाखोमानो जेसेबांखि गावखौनो सिख्ला साननानै लाया मानो गावखौनो सिख्ला बायदि खालामनानै लाया मानो नाथाय आं सासे सिरिनाय बिबारखा सिरिनाय बिबारनि मोदोमनाया माब्लाबाबो गोथाव जाया सिरिनाय बिबारा माब्लाबाबो मोदोमा आं बोरै सैथोखौ थगायनानै नंखायै थांनानै थानो आङो सासे हाबा जाखानाय हिनजावखा बेखौ आं बोरै सिख्ला गावखौनो खालामनानै लानो आं दिनै गावखौनो जेसेबांखि सिख्ला खालामनानै लाया मानो आं गोजोनै थाया मानो मालायखौ दुखु होनानैसो थानाय जादों जेसेबांखि गोजोनाव थाया मानो मालायखौ दुखु होनानैसो गोजोनाव थानाय जादों आं रेनखौसो दुखु होनाय जादों हाय नोंबो बे हस्टेलाव थायो औ आंबो बे हस्टेलावनो थायो
नों दिनैसो फैदों ना? औ, दिनैसो फैदों। आं दिनैसो फैदों होननानै नों माब्रै मिन्थिखो? आं बिल्डिं गोजौआव फरायबाय दङमोन। जेब्ला आं लामाथिं नाहरो, नोंखौ खोरखिथिंनिफ्राय नुहुरदों। आं बेनिफ्रायनो नोंखौ सिनायदों, नों दिनै फैनाय होननानै। नंगौना? मोजां बिदिब्ला आंबो बेयाव गोदान हिसाबै रावबो लोगो गैयैजों जाबजों गोसोखौनो मोजां नाङाखैमोन। बेनिखायनो बेयाव फैनानैसो गाबफ्लांबाय थादों आं। दिनैनिफ्राय हारसिं नंला। दिनैनिफ्राय नों आंनि लोगो, आं नोंनि लोगो जागोन। आंनि मुङा मिनि। ओमफ्राय नोंनि मुङा? आंनि मुङा इसा। जोबोद मोजां मुं। इसा, फैदो बिदिब्ला।